खुलुमबाय आंनि मुङा दिलीप नार्जारी आं क'क्राझार भाटिपारानिफ्राय दिनै 16 मे 1998 आव अस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोंनिनो फोरोंगुरु बिथाङा रुंसारि जादोंमोन। तो बिथांनि रुंसारि जानायाव सुख'हायै जोंहा खहा जादों हारिमुआव। बिथांनि राफोद मोसानो फोरोंनाय दाब दाब जायगायाव बिनि ओलोंगि मोसानो फोरोंनाय बेखौ माने सानोबा जोङो बहुद जोंनि हारिमुआव सासे राफोद फोरोंगिरि आरो हारिमुआनो खहा जादों आं बेखौ मिथियो मोनदांथियो। तो बिथांनि जोनोम सानखौ आं बारा मोनथिला। तो बिथां रुंसारि जायैनि सिगां आं बिथांखौ 1990 बेसिक ट्रेनिंआव दुलाराय बर' हारिमु आफादनि जिथु वार्कशप जादोंमोन बिथांनि मोसानाय फाव फेसन आखुफोरखौ आं नुजेनदोंमोन। नाथाय बिथांजों आं सोलोंजानो मोनाखै, बिथांजों आं रायलायनो फंनैसोबो मोनाखिसैमोन। तो बिथांनि फोरोंनाय जे माखासे जे बागुरुम्बा बारदै सिख्ला बायदि बायदि जोंनि बर'नि सुबुं मोसानायाव तो बिथाङा बिहोमा होलांदों। बर' हारिनि सासे अलंबार सासे हाथरखि बर' माहारिनि गेजेराव बिथाङानो सिगांसिन जे संगीत एकाडेमि बान्था मोनगिरि बिथाङा। तो बिथाङा दिल्लीयाव जे बागुरुम्बा मोसानो लांनाय 1956 जानांगौ बिथाङा फार्स्ट बेयावनो मोसालांदोंमोन। तो बेयावनो संगीत एकाडेमि बान्था मोनदोंमोन। तो बेखौ साननानै नायोबा आंनि खावलायनाय आंनि हांख्रायनाय जाहाथे बिथांनि रुंसारि सानखौ जोंनि बर' माहारिया मोनफ्रोमबो आफादा मोनफ्रोमबो दैदेनगिरिया बिथांनि रुंसारि जानाय सानखौ फालियोबा जोबोद गाहाम जायो। आं बिदिनो बिथांनि मुसुखायाव सावगारियाव जे बिबार बावनानै मोसानाय फोरोङोबा वार्कशप लायोबा मावबादा लायोबा दाब दाब जायगायाव आं फोरोङोबा बिथांनि सावगारिखौ आङो खुलुमनानै बिबार बारसे आलारि बाथि सावनानै बिथांनाव आङो बोर लागोनानैसो सुबुं मोसानाय बर'नि सुबुं मोसानायखौ आं मावबादायाव फोरोङो। तो बिनिखाय आं खावलायो सासे बर'नि अलंबार हाथरखि जे जोंनि मोसानाय फोरोंगिरि बिथांखौ गोसोखांनानै दिनै 16 मेआव बिथांनि जे रुंसारि सानखौ मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो आफादा बिथांनि थैनाय सानखौ बिनि सावगारियाव बिबार बारसे बावोबा आं जोबोद गोजोननाय मोनगौ। आरो लोगोसे बिथांनि जे बागुरुम्बा फोरोंनाय बागुरुम्बा सोदोबा बुरियानो जा बोरायानो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा उन्दैयानो जा गिदिरानो जा खुगा खुगा बागुरुम्बा सोदोबा बागुरुम्बा मेथाइया बयनिबो गोसोआव गोरबोआव हाबनांगोन। अब्ला बिथाङा गोजौ सोरगोनिफ्राय जोबोद गोजोनगोन। आरो निस्सय आं मोनदां हायो बिथाङा जोंनि मेथाइ बयबो जे बागुरुम्बाखौ खनोब्ला बिथाङा ओलोंगि सोरगोआव मोसागोन आं बेखौ सानो। तो दिनै बर' माहारियानो बर' माहारिनि सासे अलंबार हाथरखिखौ जों सिनायनो रोंनांगोन, मान होनो रोंनांगोन, सिबिनो रोंनांगोन, फुजिनो रोंनांगोन। फुजिनाय सिबिनायनि आखुथायखौ बिथाङा मावलांदों, जोंनो होलांदों। दाब दाब जायगायाव बिथांनि मोसानाया दासिमबो रिंसारनानै दं। बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। आं बिथांजों दान्दिसे लोगो हमनानै मोसानायफोरखौ फाव फेसनफोरखौ सोलोंनो आंहा दाहा थालांदों, दाहा थाबोदों। दा बिथांखौ गोसोखांनानै दिनै जिथु 16 मे बिथांनि रुंसारि जानाय सानाव बिथांखौ आं गोसो गोथारै गोरबोजों बिबार बारसे होनानै सोरगोनिफ्राय थानानै जोंखौ
नाहरो, जोंखौ फोरोंहरो, रोङैखौ रोंहोहरो, हायैखौ हाहोहरो, मिथियैखौ मिथिहोयो, बुजियैखौ बुजिहोयो। बिथांनि जे फोरोंनाय गियानफोरखौ जोंनो हरो, बिथांनि जे मानसिफोरखौ सुबुंफोरखौ बोरै आथिं गानाय आखाइ गानाय बे गोजौनिफ्रायनो जोंखौ बोर बादि फोरोंहरो। आं बेखौ आरज खालामो, खुलुमो गोसो गोरबोजों। बिथाङा सोरगोनिफ्राय थानानै जोंखौ दासिमबो नाहरनानै फोरोंहरो, बेखौ आङो आरज खालामो। थ' बिथांखौ जों बर' माहारिया जे बिथाङा बर' माहारियाव हारिमु दं होननानै सिनायथि होनाया बेबो सासे। बेनो सिगां दिल्लीयाव मोसानो लांनानै जे बान्था मोनगिरियाबो बिथाङानो सासे। थ' आङो खावलायो गासै बर' हारिखौ बिथांनि जोनोम सान एबा आरो रुंसारि सानखौ फालिनो थाखाय आरो बिथांखौ गोसोखांनो थाखाय, बिथांनि सावगारियाव बिबार बारसे बावनो थाखाय आङो बर' हारि सुबुं बिथांमोनखौ आं खावलायो। जों बर' हारियासो गोसोखांबा गुबुन हारियाबो गोसोखांगोन। निस्सय बिथांखौ जों मिथियैनि सिगां गुबुन जाथिया, गुबुन दैदेनगिरि, गुबुन लिडार, लिटारेचारनि मानसि, हारिमुनि संस्कृतिनि मानसिफ्रा बिथांखौ सिनायो। बिथांनि एवार्ड मोननाया रेकर्डआ बिथांमोना मिथिखायो। बिथांनि जे बिहोमा जों बावनो हानाय नङा। हय बिथाङा बांसिन गवालपारा दुधनৈ बेयाव बांसिन आंगो मोसाखावरि बिथांमोनखौ फोरोंनाय, बेयावनो थानाय, बेयावनो जानाय खोनादों। बिथांमोना दुधनैयाव थांबा बिथांमोना बुङो बिथांनिनो शिशु, बिथांनिनो मोसाखावरि दामगिरि बिथांमोना बिथांनि फोरोंनाय, बिथांनि आदब खायदा, जानाय थानाय बेफोरा गासिबो बिथांमोना बिनि गियानखौ लानानै, बिनि फोरोंनायखौ लानानै दासिमबो सोलिगासिनो दं। दासिमबो बिथांनि फोरोंनायखौ दासिमबो गोसोआव लानानै मोसागासिनो दं। थ' जोंबो बिथांनि फोरोंनायखौनो दाब दाब जायगायाव फोरोंनो नाजादों। बिथांनि बादि जों हायाखै, अब्लाबो जों बिथांनि बादि नाजादों। बिथाङा जे बर' हारियाव मोनसे सिनायथि गालांबाय, निस्सय बिथाङा बेखौ जांख्रिखाङामोनब्ला, बिथाङा बोरामोनब्ला हय बे जोंनि मोसानाया हय थायाबो जानो हागौमोन। थ' बिथांनि जे थांखि, बिथांनि गोख्रों, बिथांनि राफोद, बिथांनि गोसो मोदोम न' बां बिसि फिसा गारनानै बिथाङा दाब दाब जायगायाव हारिमुखौ फोथांनो, हारिमुखौ बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो दाब दाब जायगायाव बियो फोरोंहैदों, मोसानो लांदों दाब दाब जायगायाव। बिथांनि जे बिहोमा बेखौ आं बावनो हानाय नङा माब्लाबाबो। बिथांनि जिउमाया सोरगोआव जायगा मोनथों, मोजां जायगा मोनथों, आं बेखौ आरज खालामो इसोरनि खाथियाव। थ' बिथांनि बिहोमाया जोंनि बर' हारिनाव मिथिसारथों। दानि उन्दै बैसो मिथियै सुबुंफोरा फरायनानै आरो जोंनि बुंनायफोरजों एसे मिथिनो हाथों। आं बिथांनि थाखाय दिनै खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै खुलुमो गोसो गोथारै, जाहाथे बिथाङा जोंखौ सोरगोआव थानानै बोर हरबाय थायो। बिथांखौ आङो बांद्राय मिथिया, बिथांखौ जि मिथियो आंनि गोसोआव आं बेखौल' फोरमायबाय। गोजोन्थों।